खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि SBBodoNews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दैयाव दुगैनो थांनानै गोमादों सासे फरायसाया उदालगुरिनि नेरसोन ब्रह्मआ दैयाव दुगैनो थांनानै गोमाहैदों नेरसोन ब्रह्मआ तेजपुर केन्द्रीय फरायसालिनि फरायसामोन आरो बिथाङा 12 थाखोआव फरायोमोन फोरमायथिनाय बायदिब्ला गरम बन्दनि थाखाय फरायसाफोरा न'आव फैनो गोनांखासैमोन बेयावनो बाहेरायाव ओंखारनो नागिरनायखौ हेंथा होखादोंमोन नाथाय सा 10निसो फरायसाफोरा बायजोआव ओंखारलांदोंमोन जेराव बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों बेराफारसेथिं नेरसोन ब्रह्मनि लोगोफोराबो फोरमायथिदों दि बिथांमोनहा जयैनो बेरायहैदोंमोन बेयाव टेलेरियानि आइजो समितिनि फुख्रियाव दुगैनो होननानै नेरसोन ब्रह्मआ ओंखारलांदोंमोन नाथाय दैनिफ्राय गिदिंबोफिनाखै जाथायनि सोमोन्दै फरायसालियाव मिथिहोनायाव SBDF हान्जानो मिथिहोहरनाय जादोंमोन आरो SBDF हान्जायाबो नुजाथि फैनानै नागिरनायनि हाबाखौ मावदों नाथाय बै समसिम नेरसोन ब्रह्मखौ मोननाय जायाखैमोन नोंथाङाबो गल्ड लन लायो नामा जुदि लायो सांग्रां जानाया गाहाम मानोना गल्ड लन अदेबानि गहेना जमा होनानै लन होनायनि मुङाव गोबांनिफ्रायनो गहेना लानानै खारलांबाय धुबुरीनि आशीर्बाद गल्ड लन फाइनान्स कम्पानिनि मेनेजारा जायखौ लानानै हालाय हाफाय जानो गोनां जादों कास्टमारफोरा बेबायदि जाथाया नोंथांजोंबो जानो हागौ मानोना गोबां फाइनान्स कम्पानि आरो बेंकफोराबो गल्ड लन होयो नाथाय गल्ड लन लानायनि सिगां सांग्रां जानाया गाहाम धुबुरीनि आशीर्बाद गल्ड लन फाइनान्स कम्पानिनि मेनेजारा खारखुमानायनि उनाव कास्टमारफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गल्ड लन मोननो थाखाय गोबां कास्टमारफोरानो गाव गावनि गहेना सना रुपाखौ जमा होदोंमोन बेनि मादाव खायसे लनखौ मोननो हादोंबाबो गोबाङानो लनखौ मोननो हायाखैमोन आरो रां गैथ'आ होननानै रांखौ हराखैमोन बेनि उनाव जेब्ला मेनेजार खारनायनि खौरांखौ मोनदोंमोन अब्ला सनाखौ गथायनानै हरफिननो थिनसेयावबो सना रुपाखौबो गथायनानै हरफिनाखै होननानै फोरमायथिदों बेबायदि जाथाय जानायनि उनाव पुलिसनो मिथिहोनायनि उनाव पुलिसा आशीर्बाद गल्ड लन फाइनान्स कम्पानिनि माखासे मावथिफोरखौबो एरेस्ट खालामफैदों होननानै फोरमायथिदों BJPनि MCLA राजीब ब्रह्मनि न'नि गेटखौ जोनानै थांनाय खौरांखौ मैयानि समाव फोसावनानै होनाय जादोंमोन जायफोर सुबुंफोरा MCLA राजीब ब्रह्मनि गेटखौ जोलांदों बिथांमोनहा खौरांगिरि मेल खुंनानै गेट जोलांनाय खोथाखौ सिमान लादों बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला MCLA राजीब ब्रह्मआ जेब्ला BPFआव दंमोन बै समाव 2016-17 मायथाइयाव स्किम होनायनि मुङाव 7,50,000 रां जौखोन्दोनि मुङाव लादोंमोन आरो स्किमा जायाब्ला रांखौ हरफिननो खोथा होदोंमोन MCLA राजीब ब्रह्मआ नाथाय स्किमबो गैया आरो रांखौबो हरफिनाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोना बेनि अनगायैबो बेनि सोमोन्दै सावरायनो थाखाय राजीब ब्रह्मनि न'आव थांब्लाबो गेट खेवनानै होआ आरो फन हरबाबो फनखौ हमा जायनि थाखाय राजीब ब्रह्मनि गोसोआव नांनाय बायदि बिथांनि न'नि गेटखौ जोनानै होलांदों होननानै फोरमायथिदों बिथांमोना गुबुन फारसेथिं बे गेट जोनाय जाथायखौ लानानै MCLA राजीब ब्रह्मआबो BJP दोलोनि दैदेनगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै खौरांगिरि मेल खुंदों जायफोर सुबुंफोरा गेट जोलांदों बिथांमोना BPFनि बै समनि VCDCनि बारग' चेयारमेनजों लोगोसे बनरगाव समष्टिनि इउथ जेनेरेल सेक्रेटारि आरो माखासे होननानै बुंथिदों MCLA राजीब ब्रह्मआ आरो बिथांमोनहा रां लानायनि जि अजद होदों बियो नंखाय होननानैबो बुंथियो बिथाङा मोनसे राजखान्थि खैसारसो होननानैबो बुंथियो जायनाखि BJP दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय आं अदेबानि राजीब ब्रह्मआ खामानि मावगासिनो दं आरो बेराफारसेथिं बिथांमोनहा बुंबोबाय थादोंमोन दि क'क्राझाराव BJP गैयामोन राजीब ब्रह्म राजकुमार रेवरेवा नार्जिहारि आरो बिस्वजित दैमारि मोनहानो क'क्राझाराव BJPखौ लाबोबाय होननानै बुंथिखायोमोन बेनिखायनो BJPनि थाखाय खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोनहा मेगन सादों होननानै बुंथियो राजीब ब्रह्मआ BJP क'क्राझार जिल्लानि आफादगिरि बिथाङाबो बुंथियो दि दादागिरि राजखान्थिया सोलिनाय नङा गेट जोनाय जाथायखौ लानानै FIR होनाय जाबाय आरो उननि समाव जायखिजाया BJPनि मावथिफोरनि सायाव गाग्लोबनाय जायोबा ओरैनो जिरायनानै थानाय नङा होननानैबो बुंथियो बिथाङाबो बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव बर'फोरनि गेजेराव टप 10 जानो हानाय फरायसाफोरखौ मैया 17थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनानै बरायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव टप 10नि गासै 13 फरायसाफोरनो बे बान्थाखौ होनायजों लोगोसे बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लादों जेराव 3,000निबो गोबां गुबुन गुबुन फरायसालिफोरनिफ्रायबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों होननानै फोरमायथिदों बर' बिजों फरायनानै देग्लाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानायनि मादाव बाक्सानि UN एकाडेमिनि
सोरजिमाला सोरगियारि बिथाङा बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो मोननो हादों। बिथाङा 95.33 जौखोन्दो मोननो हादों। बिथांनि उनाव धेमाजि इउएन एकाडेमिनिफ्राय ज्योति मुसाहारि बिथाङा 94.83 जौखोन्दो मोननो हादों। बिथांनि उनाव बाक्सानि पश्चिम बाक्सा मौजा हाई स्कुलनि नवजित बसुमतारी बिथाङा 94.5 जौखोन्दो मोननो हादों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला गासै आसामावनो बर' बिजोंजों फरायनाय सा 16,597 फरायसाफोरा मेट्रिक आनजादखौ होदोंमोन। बेनि मादाव 13,953 फरायसाफोरानो उथ्रिसार जानो हादों आरो उथ्रिसारनायनि जौखोन्दोआ 84.07 जौखोन्दो, जाय जोबोद मोजां होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। बर' बिजोंजों फरायनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव बांसिन नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हानाय सोरजिमाला सोरगियारि बिथाङा गावनि उथ्रिसार जानो हानायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा सानसेयाव 10 निफ्राय 14 घन्टा फरायोमोन। गावनि नाजानायजों लोगोसे फोरोंगिरि आरो बिमा बिफानि मददजोंनो बे जाफुंसारनायखौ मोननो हादों होननानै फोरमायथिदों आरो इयुनाव सासे डक्टर जानायनि सिमां दं होननानैबो फोरमायथिदों सोरजिमाला सोरगियारि बिथाङा। आयेन बेरेखा दंफां फालांगिरि आरो हाग्रा बिफाननि गेजेराव मोगा-मोगि, जेराव आयेन बेरेखा दंफां फालांगि खालामग्राफोरनि गाग्लोबनायाव हाग्रा बिफाननि सासे मावथिया थैनो गोनां जादों। बे जाथाया गवालपारायाव जादों। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय कृष्णाई फरेस्ट रेन्जनि बरमाटिया हाग्रा ओनसोलाव जादों। हाग्रा बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला बरमाटिया हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दंफां फालांगिरिफ्रा दंफां दाननायखौ खौरां मोनदोंमोन, जायनि थाखाय हाग्रा बिफाननि सा 6 मोनसे हानजाया अपारेशननि थाखाय फैदोंमोन। नाथाय हाग्रा ओनसोलाव गिबियाव ट्रेक्टरल' मोननो हादोंमोन आरो रावबो दंफां फालांगिरिफोरखौ नुनो मोननाय जायाखैमोन, जायनि थाखाय ट्रेक्टरखौ लाबोनो थाखाय गुबुन गारि सालायग्रा लेंहरनानै ट्रेक्टरखौ लानानै फैदोंमोन। बे समावनो लामायाव आयेन बेरेखा दंफां फालांगिरिफोरजों मोगा-मोगि जादों, जेराव आयेन बेरेखा दंफां फालांगिरिफोरा हाग्रा बिफाननि मावथिफोरनि सायाव गाग्लोबदों, जायजों हाग्रा बिफानाव मावनाय मावथिफोरा जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। उनाव पुलिसनि हानजायासो थांनानै हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ रैखा खालामनानै लानानै फैदों आरो जोखोम जानायफोरखौ गवालपारानि सिभिल हस्पिटालाव थिसनदों। नाथाय राजबीर आहमेदआ गोब्राबथार जोखोम जानायलाय बिथांखौ गुवाहाटी फारसे दैथायहरनाय जादोंमोन। बेयावबो बिथाङा लामा ससेयावनो जिउ गोमालांदों होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय। जोखोम जानाय हाग्रा बिफानाव मावनाय मावथिफोरनि मुङा फारियै मविनुर रहमान, नजरुल इस्लाम आरो मुस्ताफा आली। बिथांमोनखौ दा फाहामथाय होनाया जागासिनो दं आरो जाथायनि सायाव पुलिसाबो संदाननाय हाबाखौ मावगासिनो दं होननानै मिथिहोदों। रायजोआव गंबेसेबां चार्ज दं बेखौ मिथिनो लुबैबाय थानायखौ दानि बिजेपि सोरखाराव नुनो मोननाय जादों। फिन चार्जनि हिसाब बिदों आसाम सोरखारनिफ्राय। चार्जफोरनि मुंजों लोगोसे चार्जनि थं, अदेबानि बबे थावनियाव दं आरो माब्ला गायसननाय, चार्जजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि एड्रेस, अदेबानि थं आरो बिथांमोननि फन नाम्बार, बेफोर गासैखौबो जमा होनो थाखाय पुलिस थानाफोराव लाइजाम हरदों आरो लाइजामनि गेजेरजों पुलिस थानानि सिङाव थानाय चार्जफोरनि हिसाबखौ होनो थाखाय बिथोन हरदों आसाम सोरखारनिफ्राय। गुदुं दुंखावनायजों प्रेसार स्ट्रक जानानै सासे साब इन्सपेक्टरा मैया जिउ गोमादों। अरां नेशनेल पार्कआव आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै न' लुनानै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनाय हाबाफारि लाफुबाय थानाय समावनो साब इन्सपेक्टर दैजेन बरा बिथाङा जिउ गोमादों। मैयानि सानाव थिं थिं सान्दुं दुंखावनायाव गुदुं जानायनि थाखाय हरखाबै प्रेसार स्ट्रक जादों बिथांखौ लोगो लोगो फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसनथाय होनायबो जादोंमोन, नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। थैनाय साब इन्सपेक्टर दैजेन बरा बिथाङा मायां पुलिस स्टेशनाव पस्टिंमोन। मुंदांखा रेसलिं गेलेगिरि विनेश फोगाट, साक्षी मालिक आरो बजरंग पुनिया बिथांमोनजों लोगोसे गोबां गेलेगिरिफोरा गावसोरनि मेडेलखौ गंगा दैयाव फोजावहरनो थाखाय थांखि लादों, जाय बिथांमोनहा अलिम्पिक आरो गोबां इन्टारनेशनेल गेमफोराव देरहासार जानो हानानै भारतनि थाखाय मेडेल लाबोनो हादोंमोन। बिथांमोनहा गावसोरनि बे मेडेलखौनो गंगा दैयाव फोजावहरनो थाखाय थांखि लादों। रेसलिं फेडारेशन अफ इन्डियानि आफादगिरि आरो बिजेपिनि एमपि ब्रिज भूषण शरण सिंहनि सायाव माखासे अजद होनानै भारतनि गेलेगिरिफ्रा थांनाय 35 साननिफ्रायनो दिल्लीनि जन्तर मन्तराव धरना होनाय हाबाफारि लादोंमोन। बिथांमोनहा अजद होनाय बायदिब्ला रेसलिं फेडारेशन अफ इन्डियानि आफादगिरि आरो बिजेपिनि एमपिआ आइजो गेलेगिरिफोरखौ सेक्सुवेलि हेरेसमेन्ट, अदेबानि आइजोफोरनि सायाव गाज्रि नोजोर होनानै बायदि बायदि खालामबोदों आरो बे दिनैनिल' खोथा नङा, सिगांनिफ्रायनो बेबायदि आखु खालामबोदोंमोन, जायनि थाखाय बिजेपिनि एमपि ब्रिज भूषण शरण सिंहखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायजों लोगोसे एरेस्ट खालामनो थाखाय दाबि दैखांबोदोंमोन बिथांमोनहा।
दिल्लीयाव जेब्ला पार्लियामेन्ट हाउसखौ बेखेवदोंमोन बे सानखालि गेलेगिरि बिथांमोनहा जन्तर मन्तरनिफ्राय पार्लियामेन्ट हाउससिम हानजा सरनाय हाबाफारिबो लानो नागिरदोंमोन जेराव दिल्ली पुलिस आरो मिलिटारि फर्सआ गोख्रोङै हेंथा होदोंमोन हमख्रब नाज्रेद नुज्रेद खालामनानै भारतनि थाखाय गोग्गानाय लाबोग्रा बिथांमोनखौ हेंथा होनानै एरेस्ट खालामदोंमोन। बेनि उनाव बिथांमोनहा दा गावसोरनि देरहासारनानै मोननाय मेडेलफोरखौ दैयाव गारहरनो थाखाय थांखि लादों। बेनि उनाव बिथांमोनहा इंडिया गेटआव उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि लानो थाखायबो थांखि लादों। भारतीय किसान इउनियननि गाहाय नरेश टिकाइट बिथाङा भारतनि रेसलिं गेलेगिरिफोरजों गसंफानानै बिथांमोनखौ बुजायनानै दोनथ'दों आरो दायनिगिरिनि हेंथा राहा लानो थाखाय सोरखारनो 5 सानसिम सम होदों। रेसलिं गेलेगिरिफोरनि बे धर्ना होनाय हाबाफारियाव गोबां सुबुंफोराबो बाहागो लानानै बिथांमोननि सोमावसारनायखौ थुलुंगा होदों। बास जाब्रथाय जानायजों 10 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 52 जोखोम जादों। बासआव नांगौनि बारा सुबुं दैखांनायनि थाखाय बासखौ सामलायनो हायैयाव बासआ गोथौ हाखराव बेलथायहैदों जायजों 10 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 52 जोखोम जादों। बे जाब्रथाया जम्मु एन्ड काश्मीराव जादों। जम्मु श्रीनगर राजा लामायाव झाझार कोटी होननाय जायगायाव जादों बे जाब्रथाया। 75 सुबुं दैखांनानै बासआ अमृतसरनिफ्राय काटरा फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो बासखौ सामलायनो हायैयाव बासआ गोथौ हाखराव गोग्लैहैदों जायजों 10 जिउ खहा जादों आरो 52 जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ पुलिसनि हान्जाया रैखा खालामनानै फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनहरदों। फोरमायथिनाय बायदिब्ला थैनाय 10 गासैबो बिहारनि थागिबिमोन। जोबनायाव जायफोरा मटर साइकेल एबा स्कुटि बायनो गोसो दङ बिथांमोननि थाखाय मोनसे फोसावथाय। मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' हन्डा श'रुम आरो काजलगावनि पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय थाद'नाय गैयै अफार फोसावदों। बेनिखायनो जेखि जाया समाव नोंथांमोनहा मटर साइकेल नङाबा स्कुटि बायनो गोसो दंब्ला मानिकपुरनि मानास अट' हन्डा श'रुम नङाबा काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बायनो हागोन। मानोना बे मोननै श'रुमनिफ्राय मटर साइकेल नङाबा स्कुटि बायोबा नोंथाङा माखासे अफार मोननो हागोन जेरै गोलोम बोथोरनि थाखाय बेसेन नाङालासे गंसे फेन, बेसेन नाङालासे गंनै हेलमेट, गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौबो नोंथाङा सोलायनानै गोदान मटर साइकेल नङाबा स्कुटि लाबोनो हागोन। बेफोरनि अनगायैबो खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय श'रुमनिफ्राय मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा बायनो लुबैयोब्ला 70026012555 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। नङाबा काजलगावनि श'रुमनिफ्राय बायनो गोसो दंब्ला 8011277099 नङाबा 8720957824 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।